Tomasini. Nah. Oh, beul sudah. Mago Tomasini थाखाय बिहामजो बिखुनजो सावदों आरोना बे बिजावजालि नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नोंथांमोनाव माबायदि फालियो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो Hai, sanikauबो लायदों साथामखौबो लादों साथामखौबो Ai Tomasini जारोङो खालाखौबो जाथे गावबा जाबाय बन्द खालामसै ना माहि बे खारनो हैगोरलाय होनदों बे खारनो हैगोरलाय Ui गायदे मानसिफोरनि खामानिखौ Hai जोंहा दिनै मा होनो अन दौखांनानैहाय अन देखांनानै ओमफ्राय मोनाबाय आरो बोरायखौ नेबाय थादोंमोन आङो बन लायनो थाखाय दखानाव ओमफ्राय बोराया थाब सफैयासै नालाय ओमफ्राय जों बनखौ बायनानै गारबोखादोंमोन मोनाबाय दा खोमसिजों दा बाजाराव नै मनिका जों आंजोंहाय लायनो ओंखारबाय आरो खोमसि नुबाय दै मोनानायखाय गोदांबाय आङो जानो फिसा फिसा गानबोबाय बिथांमोनानो खोमसि जाबाय बारा लानो हाला भिडिअखौ बाय बाय आं दा भिडिअखौ लाला होनदोंमोन आरो नोंथांमोनजों बाय लादोंमोन ना ओमफ्राय दा आङो बाजारनि फैनायावहाय लाइट दंमोन बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं दसे फैलायबाय आरो नोंथांमोननो बाजारखौ खोन्थानो होननानै ओमफ्राय आंनि गाराङा जाया खिन्थु जि गाज्रि जादों गगा मोननानै ओमफ्राय दमासिनि गाबोन सिथाव सावनो थाखाय जोङो बन बायनानै गारबोदों जों बेखौ लायसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बाजारखौ ओमफ्राय जाय साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ आसा खालामबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै सनो नैबे नारसिं खस्थ' आरोना जों बन लायदों नै गहां जाला जोब्बाय जाबाय लांखां फांखां माने आं केमेराखौ हमबाय ओमफ्राय आंना मबाइला सिगांजों लाइट जायाना खालामबाबो ओंखायनो आं खिबोजों लाबाय आरो ओमफ्राय आं खेबनो हानाय नंला आयु गाहाय गोजौ लामायाबो नै मोनाबोबाय आरो नोंथांमोना नंखाय नंगोन नालाय ओंखायनो गैला गला फैजोब्बाय नै ओमफ्राय नै आं मोनसेखौनो हायाना ओमफ्राय बेनो बांसिन होदों आरो आङो नै बेयो गस्लाया नायजा आंनाथ' गैखाला इसुथि अखा दोमैनि गस्लाया सुनोबो राननोबो मोना मानो Ukuran maksudnya mana kali? Ada sibiang oमफ्राय नोंथांखौ फुदुंनानै लाबाय आं दानि बिरखौ जोबगोन मासे दैल' खोनो नागिर दायो दस गारमोन जायालै गोब्राथार बायो आं बोखांनांसिगोन बेखौ मासेनो नोंथांमोना खोनासंनो सुखा जानो हानाय ओमफ्राय जोंहा हांसो बिरग्लांबाय थायो बेमार जादों दासान्दि ओंखायनो जोमनानै दोनबाय थादों सासे जागासिनो जोंखौ नाहर जादों दायो ओमफ्राय आं दा सावबाय आरोखि सासे सावबाय थाबाथाय गोबाव जागोन नालाय मोननै खालामनानै सावबाय आरो आं माने लादुरा एसेल' सावगोन जालायलायनो बायो थावखायनो ओमफ्राय एन्जौसो आरोना एन्जौजों एसे सारिनायजोंहाय लागायबाय आरोखि लावला बायद्रायो नालाय ओंखायनो एन्जौखौनो बानायबाय लादुआवहाय नोंथांमोना अननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय आंनि गारांखौहाय खोनासंनो सुखुनाय नङा नोंथांमोना बोराबाबो जाखाया माने आंनि गाराङा दासान्दि
अखाजों ओरैबायदि गाज्रि जाखादों दमासिनो एसे फैनो होनना फैबाय आरोखि नै बिथाङा जागासिनो